2000 ना 3000 मोनदां ग्लासा मांके दंनाय हाजों मस्ती बनाय मा जा लोंनो फैबायानो नै बन लानानै मानसियानो गैया बन नागालांदों फिथा बनायनायखौ नुवाखै आरो नोङो गोजां बोथोरनि खावफ्रामनासो हरगोन दाहाय हागोन हल jangan dulu रानबाय बे आटा गोरान नांबाय थानाया सोर जादो फायदोलाय मालाय खायबाना 10 टकाल'सो लाया रेकब जाया फिसिनाय बाबु nung mà hôm nay video không hiện lại foto mày lại mon pas gì mà xí Mama, hey, jadi ni, belum sih. Udah aja kangkal gitu. Laser masih tutur. Pas sudah kenal saya, nama bikin bubur balik kita itu gini. Tunggu mana nabi kan mana? जाबाय माथो गुदुंथार गुसु हर मा खावसुमालाय मानो नायबाय थानो खावसुम गंसे हर खावसुमनि सायाव बे नामालाय गुसु गोलिसिगोन नै नै जानोसै नै खिथुआ गावफ्रालायबाय जानोसै मा हमथ'लाय हमथ' थाव नाङा बायसानो सिनि गैयाबा इदिनो जाखायो जादों जानो आन्था इमान गोदैया हामाखौ जानोसैया नंगौ नंगौ
आं बारा गोदै जानो हायाना गलपाराफ्रा सिथाबनानै जायो माखाय गोजानाव दोनब्रा नाङा आं संनायखौनो खायो ओइ लै यहा Butlang sudah enggak? अखा हानायनि थान्दा थान्दा गरम गरम जागोन माखौ जानो फिथाव kop है मा मोजां मा बुङो ba mabayalah ini hello mama Hei. Bakang datang ke tengah. Tunggu, saya hanai. Selesai.